बायखाया जायाबाबो अनो आरो माथो खालामबावनो नायखायो भिडिअ'आव दोनै ओमफ्राय खोमोरदो भिडिअ'आव दोनै खुलुमबाय आंहा जाबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सिगाङावनो बरायग्रोबाय थारमाने अनेक दिन सिगांनो खालामनांगौमोन आरो बे भिडिअ'खौ खालामनाया ओमफ्राय Q&A लाबोनो थिनबाय थादोंमोन आरो ना ओमफ्राय दिनैहाय आङो Q&A 10टा कुइसन बासिबाय आरो ना नोंथांमोननि नामा कुइसनखौहाय एन्सार होनो होननानैहाय दा बेखौनो दिनै बे भिडिअ'खौ लानानै फैबाय जेनेबा Q&A सोंहरबाय थादोंमोन अनेक मानसियानो लाबोनो हायाखिसै बिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय दिनै लाबोबाय आरो ना Q&A गिबियावनो गबिन्द बर' बिथांनिसिम बा जोंनि देरसिन बा आदानिसिम गोजोननाय थाबाय कुइसन सोंहरनायनि थाखाय बिथाङा सोंदों जे काइन्डलि आपडेट योर Q&A लाइक लकेसन डिस्ट्रिक्ट फेमिलि मेम्बार्स प्रोफेशन व्हेन यू मैरिड ओमफ्राय जेनेबा इट इज लाभ और एरेन्ज मेरिज अल्सो इयार अफ मेरिज हाउ डिड यू नो हार नेम अफ हार प्लेस नेम अफ योर किड्स स्कुल थारमाने अनेक कुइसन सोंदों आरो ना बे खनसेनि बेसेबा गोलाव कुइसन सोंदों आरो किड्स स्कुला बाबानिखौ औ ओमफ्राय थारमाने लकेसना जाहैबाय जोंना गसाइगावआवनोखा गसाइगाव टाउनाव फैबानो मिथिखागोन आरो ना ओमफ्राय डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझार जाहैबाय ओमफ्राय फेमिलि मेम्बार्स दा फेमिलियावथ' जोंना दा जों बिमा फिसा साथाम दं ओमफ्राय जोंनि बिमा बिफा दं आरो ना अनेक दङ गासिबो दंजोबो ओमफ्रायहाय बुरजा दङ माने जों दा साथामल' आरो बिमा बिफा फिसा गासिबो दंजोबो ओमफ्राय फिसाला औ when you married होनदों it is love or arranged marriage थारमाने लाभसो आरो ना एरेन्ज मेरिज नङा एरेन्ज मेरिज नङा आरो ना लाभसो गोसोलायनायसो थारमाने कलेज फरायनाय टाइमावनो आरो ना गोसोलायनानैहाय ओमफ्राय यार अफ मेरिज होनना सोंदों बियो 2014 आव लादों आरो ना ग्रेजुवेट जाखांनायनि उनावनो हाबा लादों आरो ग्रेजुवेट रिजाल्टखौनो मोनाखैमोन औ मोनाखैमोन रिजाल्टखौ हाबानि उनावसो होआखिसै रिजाल्टखौ हाबानि उनाव सोंदोंना बिराद गोलाव काहानि दङ बेखौ उनावहाय लाबोगोन जोङो नोंथांमोनहा सोंहरोबा सोंहरखागोन ना बेलाय मोजां मोननाय नामा माने लाभ स्ट'रिखौ आरो लाभ स्ट'रियावथ' बिराद मा जाबोदों मा जाबोआखै यार अफ मेरिजखौथ' मिथिखाबाय 2014 आवनो जादों ग्रेजुवेट होनाय टाइमावनो हाउ डिड इउ नो होननाय उनाव लाबोगोन होननाय कुइसना बावनो दङ नै नों बेखौ माबोरै मिथियामोन आंखौहाय औ थारमाने बिनि बिफाया जोंनि टिचारखामोन आरो ना हिस्ट्रि टिचारखामोन ओमफ्राय बिफा मास्टारनि फिसा होननानै लायलायबावो मानसिखौ नुवाखाना थारमाने आङो नुवागारा माने फार्स्टआव नुवाखैमोन कलेज फरायफुबाय थानाय समावहाय थारमाने गावनि लोगोनिफ्राय नाम्बार लानानै ओरैनो रायलायहरोमोन आरो ना गोसोआव माने बेहा 8, 9, 10 फरायनायावनो आं बे साननि फिसाजोखौ लागोन नुवाबाबो आं बे साननि फिसाजोखौ लागोन लेखायाव डायरियाव लिरनानै दोनजोबखादोंना नोङो डायरियाबो दंखाबावो थारमाने बिफाया जोंनि मास्टारमोन ना हिस्ट्रि मास्टार ओमफ्राय जोङो लोगोजों लोगो होनलायोमोन आरो ना फिसाजोखौ लानांगौलै बिनि फिसाजोखौ लानांगौ होननानै दंखायोमोन गाज्रिखामोन फथायबाय ओमफ्राय उनावहाय कलेज फरायबाय थानाय समावहाय लोगोनिफ्राय नाम्बार लानानै गावजों रायलायदों आरो ना रायलाय बिदिनो सिना जाना जालांबाय कलेजआबो आंहा गसाइगाव कलेजाव हाबबाय गावहा क'क्राझार गभार्नमेन्टआव हाबबाय ओमफ्राय पिअ पास जाखांनायनि उनाव आंखौ जेने थेने बुरखाय थुरखाय क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजाव लांबावबाय नङाबा गसाइगाव कलेजावसो फरायखानायमोन बिएखौ गभार्नमेन्टआव जों बोसोरथाम फरायनाय जाबाय आरो गभार्नमेन्ट कलेजाव गावजों कलेजाव लांफाबावो बुरखायनानै थारमाने माबामोन आरो ना रायलायामोन मिथिबाबो रायलायामोन सिगां ओमफ्राय उनाव कलेज फरायनाय टाइमाव हाई सेकेन्डारि फरायनाय टाइमावहाय नाम्बार लानानै रायलायो ओमफ्राय सानसेखालि हरावहाय मा मोरगि बेमार जाखाखो मेसेज हरलाबायबाय नामा नोंनो मेसेज ना फन मेसेजसो जाम्बि फार्स्टआवथ' नों डिस्ट्रिक्ट नामायावहाय फन हरबायब्रा फन हरबाय रायलायलांबायना उनावहाय बिदि जोंना क'क्राझार गभार्नमेन्टआव गल्डेन जुबलि जादोंमोन गल्डेन जुबलिनिफ्राय हरावनो थांफिनबाय आं नायागारानो बानानैहाय 8टा 9टासो जाबायमोन आरो ना टाइमा गल्डेन जुबलिनिफ्राय थांबाय आङो ओमफ्राय बिदिनो 8टा 9टासोआवहाय मा जाखो
मेसेज हरबाय खनसेनो मा message? नों आंखौ गोसोथोयोना गोसोथोआ होननानै सोंहरनायालाय ओमफ्राय आङो माबा साननैनि उनावसो हरदोंना एन्सारखौहाय लास्ट डिसेम्बर खालिसो हरदों आं अखानायैनो हरदोंगोन नोङो ओमफ्राय ओमफ्राय लास्ट डिसेम्बरमोनब्रा जिखुनु निउ इयाराव नोङो अखानायै ओमफ्राय लिंहरलायदोंमोन ना आं थाङोना आं दाहाय फन हरगोन ना मारैबा होनदोंगोनलै नोङो बे आं मेसेज हरखांनायनि उनाव आं दाहाय फन हरगोन ना मारैबा आं एन्सारखौहाय खेबसेनो हराखैब्रा नोङो साननै थानानैसो थैबाय अबावलाय हरफ्लांखो सानबाय आङो लाजिबायबो एन्सार हरफिनैखाय आं 31 लास्ट डिसेम्बर 2008 मोन दालां ना 9 मोनथाय औ नामा 2009 जानो हागौ नोंथां 2009 नि लास्ट डिसेम्बर खालि आं नोंनो एन्सारखौ हरबायब्रा ओमफ्राय 1 जानुवारियावनो नों गौरां पार्कआव बेरायनो लिंहरदोंमोन ना आंखौ आं थाङाखिसै ओमफ्राय उनाव लाबोगोन गोबाय बिसिबा गोलाव जागोन नेम अफ हार प्लेस बेबो गसाइगावनिखा खाथिखाबा हिनजावाबो गसाइगावनिखा नै दा बे किउएनए जोबनानै बे आलासि जाबावसै फिनावनो ओमफ्राय नेम अफ योर किड्स होनदों हनै जेसपार नोंनि नामखौ सोंदों बाबा आं फिसालानि नामा जेसपार मुसाहारिनो ओरै फैदोरा मोखाङा देखायफैदो नै बाहाय थानानै होनफै बाबा My name is जेसपार मुसाहारि ओमफ्राय नोंनि स्कुलनि नामखौ सोंदों नै आदर्श बिद्यालय सेन्ट्रेलावहायसो सहैबाय गोजोननाय थाबाय नोंथांसिम गबिन्द बर'निसिम ओमफ्राय नेक्स्टआव दङ आदिना आर्टि ब्लग बिथांनिसिमबो गोजोननाय थाबाय बाजैखौ खुसि मोसानायल' नुथारो जि अनलायथारो होनदां नोंस्रासो आदा बाजै हनै खुसि मालायबा मानि थाखाय खुसि जाबाय थायो आंनो बेखौ मिथिला गावनो सोंहरदो हनै मोसानायल' नुथारो आंहा बिदिनो थारमाने डान्सारमोन नालाय बे सिगां सिख्लायावहाय बिनि थाखायनो मोसानाया सर'आ दाबो खाराखै खोमालाय खुसिया दा मोसानाया खाराखैगोन दाबो मिथिला आं होननो रोंला गोदो मोसायोमोन नालाय क्लासिकेलबो लायोमोन नालाय बियो ओमफ्राय 3 नाम्बारावहाय औ गोजोननाय थाबाय डिबि क्रिएटरनिसिम बिथाङा मा सोंदों बबेनि आदाया बेखौथ' खिथाखाबाय गसाइगावनि आङो ब्रैथियाव दङ संसार दैमानि मेसेज संसार दैमा ना मानो औ संसार दैमा निउ साबसक्राइबार आदा लाभ फ्रम तेजपुर गोजोननाय थाबाय साबसक्राइब खालामनायनि थाखाय बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय ओमफ्राय रिंकु बार' नाव बर'बो लिराखै औ बिदिनो लिरो सोरनाव थारला बेखौ मिनिनायानो गोगोम जाखादों माथो मिनिनायानो बिदिखा आरो बिनिनो दंबावो नै डिबि क्रिएटर्सनि दंबावो नाइस कापोल आदा बाजै बिदिनो अनलायबाय था थेंक इउ अनलायबाय थानायालाय गाव गावनि सायावसो गोजोननाय थाबाय बोर जासिहरनायनि थाखाय बा दाबो जायो माथो नामानो नङा थारमाने नोंनि मोसानायखौ बेबायदि मेसेज हरदों आरो ना कुनजु नम बसुमतारी जाला मोसानायानो होमबाबो मोसानो लुगैयो माथो खालामबावनो सिगां एसे जासिनोमोन एथ' गोबाव थाबाय फिसालाया आं बिसिबा गिदिरसै नै नामानिफ्रायनो मोसायाखै बियो ना हाई सेकेन्डारि हाबनायनिफ्रायनो मोसायाखै मोसानायखौ गारनाय जादों स्कुल फरायनायावसो 13 बोसोर 15 बोसोरसोनिफ्राय मोसायाखै आरो ना दासो एसे मोसाफिनगासिनो दङ ओमफ्राय 8 नाम्बाराव दङ जोगोनाथ प्रडाक्सन जोगोनाथ प्रडाक्सन नोंनि न'आ गसाइगाव मा जायगा बुंदु आंनि न'आ गसाइगाव टाउनावनोखा गसाइगाव टाउनाव फैबानो मिथिखागोन गोजोननाय थाबाय ओमफ्राय
9 नाम्बाराव दङ फिरफिरा नों गसाइगावनि नामा दादा मैया फुजायाव नुदोंमोन बाजैया जा किउटखा मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ माबायदिखौ खिबुनो Cute nalang kukur. ओइ नंगौ नामा आंबोना Ada गुफुर ya yang raवबो बेबायदि बागनायफेराखै फिरफिरा आंबोना गुफुरनानै आगैसो जागोन दादा होनदों नालाय आंहा बिबोनां जागोन आरो नोंखौ बिदा लिंबाय नालाय आंखौ बाजै जाबाय नालाय आगै होननांगोन आङो फिरफिरा आगैनिसिम बिराद गोजोननाय थाबाय रावबो आंखौ बेबायदि बागनायफेराखै दाबो बेबो बिदि बागनायाखै नंगौना नङाथाय ओरैनोसो होनहरफ्लाबाय नोंथां गावनि महरखौनो नायबा इसोरा मानो बिदि दाया सानफ्लाङो गोजोननाय थाबाय फिरफिरानिसिम नाइस फेमिलि ब्लग किप इट आप थारमाने नामखौ मा मेनसन खालामनो रोङाखिसै आं नामखौ लिरना लानो रोङाखिसै मबाइलावसो थाबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो नाइस फेमिलि ब्लग किप इट आप बेबायदि हरदों आरोना थारमाने सर्टकाट खिथाजोबनाय जाबाय आरोना टाइमाबो बांद्राय गोलाव जाबाबो नायनो एसे उसुबिदा मोनो नालाय बरिं मोनो ओंखायनो सर्टकाट माबायाबो कुइसना मानो आंखौहाय एफाग्राब खुसियाव थानाय नुयोथाय मानसिफ्रा नंगौना नङाथाय आरो बेसेबां दुखु आंहा मिथियाबो किउटआव माखौ मोनोब्रा गावहा होनजायोखाय हिंसा जादों गावहा होनजाहराखै नालाय किउटआव माखौ होनोथाय गोजोननाय थाबाय दिनै ओमफ्राय मा मावो मोनसे सोंनाय दंमोन मानो लेराखै गैया आं नायसननो रोङाखिसै दे खोन्थाहरदो मा मावो दहाय मा मावो मा मावो होननायबो सोंनाय दंमोन आरोना ओमफ्राय मारै लिरनो रोंदों आङो नायसनाखै बावनो दंमोन मा मावोआ गबिन्द बर' सोंनायावनो दंमोन लकेसन फेमिलि बेले प्रफेसन दंखायोमोनथ' नै प्रफेसन दा खामानि गैथ'वा बर्थमान ओरैनोसो दंथ'यो बिराद माबा मेरला खामानि मावबोनाया ओमफ्राय पारमानेन्ट गैया नालाय बिदिनो बारख्ल' एखमबा गेबबो थानांगौ जायो गैया दा बर्थमान माबा ओरैनो दंथ'यो न'आवसो दंथ'यो एसे रायलायगासिनो दङ दाबो जाथ'वाखै आरो बिदिनो साख्रि गैयैफ्रा पारमानेन्ट गैयैफ्रा बुंनो थाङोबा जोंहा जेबोआनो गैया होमबाबो ओरैबायदि खुसि मोनो जा एसे दं बेजोंनो जायो थायो मावबोनायाथ' मेरला मावबोबाय मालाय देनां फिसौफोरनो खोन्थागोननो लिरनानै दोनजोबखायो बेना गासिबो गोदोनिफ्रायनो क्लास 8निफ्रायनो डायरि लिरबोदों आं डायरेक्ट गैलालै दङ आं मालाबा देखायगोन नोंसोर सोंहरोबा आं दा बायदियाव बे डायरिजोंनो दा बायदियाव बुंला आं डायरिखौ बे रायबाबो ना बे डायरिजोंनो आङो अननो ओंखारफिनो आरो बेखौहाय बे रायबाथाय रागा जोंबाथाय नांलायबाथाय आं एखमबा रागा जोंनो आंबो रागा जोंनो ओंखारोना जेनेबा एखमबा फिसा फिसौ नांलायो नालाय बिदियावहाय रागा जोंनो ओंखारबाथाय आं डायरिखौ फरायो आरो ओमफ्राय बे डायरिखौ फरायबाथाय आं बेखौहाय अनफिननो गोसो जायो ओंखायनो आं रागा जोंला बायला मा दंब्रा डायरियावलाय जेबो गैयाबाबो नों जेरखम आंखौ अनदों मोजां मोनदों बेफोरखौ लिरनायखौनो माने आं फिसा अबेबा माबा मोनसे खोथा अनबानो बेखौ गोसोआव लाबाय थायो आरो एखमबा बै समावहाय नों निउ इयाराव उइस खालामनाय हाबा जाखांनायनि उनावबो मबाइलावहाय माने खाथिजों खाथि बिसिफै माने उइस खालामलायनाया आलदा ओमफ्राय मबाइलावहाय लिरनानै हरनाया आलदा ना मबाइलाव लिरना हरदोंमोन ना नोङो ओमफ्राय मोनसे मादार्स डेआवबो फेसबुकआवहाय नोङो मादार्स डेआवबो औलै बाबा नै फोरोंहरलाय मा होनो फेसबुकआवबो बे मोनसे हगारदों आरो ना मा होनो बाबानि फट'खौ बाबानि फटकजों आंनि थारमाने थै मा खालामो बिसोरो बाबाजों आंजों फटक लानायखौ होनानै फेसबुकाव मोनसे होदोंमोन नोङो बे 2 बोसोरसिम नुजादों ओमफ्राय बिनि उनाव मानो नुजायाखै दे होनसाय जामिसियाना मारै मिथिनांगौ जाखो नुजायखौलाय नुजाबाय थायोमोन बियो डेटआ सोलायबाय थायोना नोङो नुजाफैदोंमोन बियो माने
मादार्स डेआवहाय आंखौहाय उइस खालामदों आरो बियो मादार्स डेआवथ' फिसालाफ्रासो खालामो होमबाबो माने जों बिमा फिसाखौहाय फट' होनानै मोनसे मोजां कमेन्ट लिरदोंमोन बियो बेफोरखौ गोसोखांबाथाय आङो गया बोसोरसेयाव खेबसेल' बेबायदि लिरनानै हगारब्रा नोङो मोजां मोजां बोराय मोजां मोजां नङाबाबो जाबाय चलो बेरायनोसैलाय गोसोथोलायनायाव आं मानि थाखाय खुसि थायो होमबा गोसोथोलायनायाव जेसेबां अनदों बिनिफ्राय माने गोसोथोलायनायाव अनाखैनो बियो ओमफ्राय दासो हाबा जाखांनानैसो अननाया बांसिन जादों नंगौ नामा माथो सबाय माखौ नुहराखिसै आं बेखौनो खिबुन खोनावाखै आफाया आंहा बाजारबाबो लंपेन्ट गिजि सेन्देल हावाइ गाननानै बेरायो ओंखायनो मारै खिबुन हरनांगौ दे आंखौलाय सेन्देल हावाइ लंपेन्ट गिजि गाननानै बेरायो आंहालाय मा दं बायाबाबो अनो आरो माथो खालामबावनो चलो दिनै भिडिअ एसेनोसै फोजोबनोसै बांद्राय गोलाव खालामला मालाबा रायलायफिनसै जेस पाराव नै बाय भिडिअ रायलायबाय थानोसै लोगोआनो गैला रावबो आयु नोंहा रायलायबाय थाब्रा सिगांनिफ्रायनो गोसोथोलायनायनिफ्राय लोगो सासेबो गैखाला ओमफ्राय आरो बिनि उनावहाय दिनै भिडिअ जाथ'बाय बे दा जोबनाय नंला खोथाया हाबा जाखांनायनि उनावबो लोगोआनो गैखाला रावबो ओमफ्राय दा नोंसोरजोंहाय रायलायनो मोननाय आरो मालाबा आं बांसिन बे गैयियाव रायलायबावगोन मबाइलखौ लाखिनानै खिन्थु आपलड होहैयोना होआ बे गावनि खोथासै आरो ओमफ्राय आं मालाबा रायलायनानै दोनो मोनसे आरो इउटुब खुलियावबो आं रायलायनानै दोननाय दंखाबावोसोमोन बावहाय दाबो भिडिअ दंदां दानबाय दानाखैलै आं नायफेराखै दाबो आं इउटुब खुलिबा बिदि रायलायना होगोन होननानै आं मोनसे रायलायनानै दोननाय दंब्रा होमबालाय थै बाबा मानो बिदि नोङो बाय जेसपारा आंखौ जा रायो रायागारा गावनांगौ बेखौबो दायो दाबो खुबावबाय ओमफ्राय गावहा आंखौ रायो आं दाख्लि गाबगुलायो बाबायानो आंखौ बिदि राया ओमफ्राय नैबे रायनानै गाबहोलायो आंखौहाय थैगोनसो दानि एफा उन्दैयावनो रायखायो खोमोरदो भिडिअआव दोनै बाय मालाबा लाफिनसै भिडिअखौ आं मालाबा हारसिङै सिरि खालाम जाबाय